हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव रिलि डेट चेन्ज जाबावबाय बेनो जाबाय आसाम पुलिस कामान्डो आरो गोदान एडमिट डाउनलड खालामनो हासिगोनलाय आरो बे डिस्ट्रिक्टआ मानि थाखाय बेखौबो नायनांगोन जाहाथे कनफिउज जायै बायदि एसेबो कनफिउज जानाङा दा जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन होनोब्ला जाय नोंथांमोना मेल केन्डिडेट 60+ लाथार दायो 60+आ कमन जाना दङ बेनिफ्राय हिन्जावफोरा 40+ एबा 45 नि गेजेराव लाहै अब्ला चान्सआ मोजां जागोन दा फै जों थांनि अफिशियल वेबसाइटआव द अफिशियल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेयाव मोनसे लेटेस्ट आपडेट फैदोंमोन बेनो जाबाय माखासे डेट चेन्ज जाबाय जाय नोंथांमोना लुकिं फर माजुलि तिनसुकिया दङ बे भिडिअखौ नायथार मानोना डेटनि आरो लोगोसे जायगानि बाथ्रा दङ दा काट अफ नोंथांमोना 60+ लाथार हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरा 43+ लाथार दा नै बे लुकिं फर आरो लोगोसे माखासे डिस्ट्रिक्ट्स दङ फार्स्टआवनो लुकिंफोरखौ नायोब्ला जों मोनगोन जायनि डेटआ दङमोन 4 एप्रिलनिफ्राय लानानै बेयाव दङ 9 एप्रिलसिम आरो बे जानो गोनांमोन धेमाजियाव लोगोफोर थ' बेखौहाय दायो चेन्ज खालामबाय आरो बे जासिगोन लुकिंफोराव जासिगोन 27 एप्रिलनिफ्राय 30 थ' नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे जायगानि नामा जाहैबाय आसाम पुलिस बेटालियन हेडक्वार्टार थ' बेनिफ्राय लिलाबारि फ्रेड ग्राउन्ड दङ लुकिंफोर बेयावनो लांनाय जाबाय लकेलावनो लांनाय जाबाय नङाबा धेमाजियाव जागौमोन थ' बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बारावबो दङ बेयावबो नोंथांमोना नायनानै ला नै मोनसे स्टेडियामाव जासिगोन माजुलियाव जायनि माजुलिना दङमोन थ' नोंथांमोना 8 आरो 9 एप्रिलाव जासिगोन थ' बेनिफ्राय लास्टआव दङ तिनसुकिया बेनो जाबाय आरोबाव नोंथांमोनखौबो लांबाय तिनसुकियाव थ' बे जादों नोंथांमोना 22 एप्रिल 23 एप्रिल बेनिफ्राय 25 एन्ड 26आव लांनाय जाबाय जायगायाव अके थ' नोंथांमोना एड्रेसखौ नायदो दा जाय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामाखै खालामना ला बेनिफ्राय रिपर्टिं टाइमा चेन्ज जायो दा लुकिं फर माजुलि बेनिफ्राय तिनसुकियानिल' गुबुननि नङा आरो बे जाबाय अनलि हिन्जावफोरनि दा लोगोफोर आसाम पुलिसनि रिजाल्टआ थाबैनो फैथारसिगोन जितु एभिइउबि कनस्टेबलनि दाखालि एग्जाम जानाया दा बैसागुनि सिगां फैहां जादों दा गासिबो रेडि जाबाय होनना खोनादों जेब्ला अफिसियेल साइटआव रिलिज खालामो अब्लानो नोंथांमोना फाइनाल रिलिजखौ मोनसिगोन आरो खामान्ड'आव खारनायनि गोनांथि गैला होनना आं सानो जायफ्रा साख्रि जाखायो मानोना खस्थ' खालामनांगौनि गोनांथि गैला जेराव जाबाय बेयावनो लादो आरो गुबुनखौबो चान्स होदो अके थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय आरो काट अफ मोनसे एक्सपेक्टेड काट अफ दिन्थिगोन जे नोंथांमोननि माखासे रानिंखौ नायनानै जे बेसेबां बाट मेक्सिमाम रानिंखौहाय 12 एबा 11ल' मोननाय नुदों बेनिफ्राय सोनाबावहाय एक्सेलेन्ट थांदों लं जाम्पआव एक्सेलेन्ट थाङैखौ नुनो मोनदों बेनिफ्राय 100 मिटार्सखौ 13 सेकेन्डआव खारनायखौ नुनो मोनदों अके थ' बेखौ लाना मोनसे काट अफ दिन्थिगोन जे बेसेबां थांथावना जोंनि बिटिआरआव आरो लोगोसे आउट अफ बिटिआरआव अके थ' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअनि नाथायदो